गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरैयै खावलायबाय। दानिया भिडिअ लोगोफोर रादाबखौ मिथिलांनि। गिबि खौराङाव दङ, हाग्रामा महिलारिया सरखार दानायनि अनजिमा थानायमोनब्ला सरखार दानो हागौमोन, नाथाय नांगौबादि अनजिमा गैयैनि थाखायनो दानो हायाखै। 17 बोसोराव जाख'नायखौ खोमोरनायावनो 1 बोसोर खावसे थांबाय। दा बिनि उनावसो खामानि मावगोन होननानै गाहाय मावफुंगिरि प्रमद बर' बिथाङा फोरमायदों। केस होनायखौ बोखांनो लाब्लासो थेर उथ्रिसारनायफोरखौबो थिसनगोन होननानै बिथाङा बुंबावो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। 20 नं कक्लाबारि बियाबनि उफ्रा बिसायख'थिनि थाखाय BPF आरो UPPL हान्जाया गावसोरनि बिजाथिखौ फोसावबाय। UPPL हान्जाया मन्टु बर'खौ बिजाथि महरै फोसावनाय जाबाय आरो BPF हान्जाया शंकर बसुमतारीखौ बिजाथि महरै फोसावबाय। लोगोसे बे उफ्रा बिसायख'थिया फैगौ 8 जुन खालारखालि जागोन। थाबैनो BTC-आव गोदान सरखार दागोन। खम समनि गेजेरावनो BPF दोलोआ सरखार दानो हागौ। बे खोथाखौ बुंथिदों बर्नाली बर' बिथाङा बुंथिदों दि सिगाङाव BPF सरखार दागोना 99.9% रोखा जाखाबायमोन, नाथाय 1% थाखायनो थालांनो गोनां जादों। बयबो मिथिगौ, हाग्रामा महिलारिया सादा गोसोनि सुबुं आरो खुलायै खोथा बुङो। गासिबो थि जानायनि सिगांनो हाग्रामा महिलारिया खुलायै खोथा बुंनायनि थाखायनो सरखार दागानायनिफ्राय थालांनो गोनां जादों। बेनि अनगायैबो बिथाङा फोरमायथिबावदों दि सिगांनि समाव सासे सरासनस्रा सुबुङा आर'जलाइ लानानै हाग्रामा महिलारिखौ लोगो हमनो हायोमोन, नाथाय दा रायजो राजानि थाखायनो BTC मावख'आ सम सम बन्द'बो थायो होननानै फोरमायथिबावदों। आरो दा रायजो राजाफ्रा BTC सरकारजों गोजोननाय गैला आरो गोदान सरकारनि गोनांथिखौ मोनदांदों आरो रायजो राजानि हास्थायनायाव थाबैनो जागोन आरो बिनि थाखाय नाजागासिनो दं होनना फोरमायथिबावदों बर्नाली बर'आ। दानिया फैदो जोबथा खौराङाव। गुवाहाटीआव होखारजानाय बर'फोरनि खौरां लानाय राजखान्थियारि दैदेनगिरिफोरा मानो थाङाखै? मैया बारग' MP सानसुमा खुंगुर बैसोमुतियारि बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों, गावनि मासिखौ खोमाना लाजानो गिनानै फैयाखै होनना। BTC-नि गाहाया मानो फैनो हायाखै? बिसोर बिथांनि बिब' बिनानाव नङा नामा? फैनो हायैनि जाहोनानो जाबाय लोरबांथि। राजखान्थिआ फानजाबाय, बेखायनो बेबादिनो दुखुनि समावबो खौरां लानो फैयाखै। दुखुनांथाव, लाजिथावना, निन्दा खालामजाथावना। जों बेफोरबायदि खालामजानायनि थाखायनो आलादा बड'लेण्ड दाबिनि गोनां जादोंमोन। BTR सुक्तिनि गेजेरजों थगायनायनि सायावबो बुङो। गिबि मन्थ्रिया थगायबाय होनना बुंनो सानसुमा बिथाङा। होखारजानाय बर'फोरा बे जायगायावनो हानि मोन्थाइखौ मोननांगौ होननाबो दाबि दैखांदों बिथाङा। लोगोसे ट्राइबेल बेरेखा पलिसिफोरखौ बोखारनो भारत आरो आसाम सोरखारखौ खावलायदों। बिथांमोना थांनानै बेनि बर'फोरनो हानायबादियै मदद खालामदों, अनसुंथाइ होदों। खौरां मोननाय बादिब्ला जि बिदाय बिथाङाबो मैया जानाय लोंनायजों लोगोसे गाननाय जोमनायनि बेबस्था खालामना होदों होनना खौरां मोन्दों। बिथाङा गावनि बिसिया प्रेगनेन्टनि थाखायनो जायगायाव थांनो हायासै होनना बुंदों। बिथांनि बे मदद खालामनायनि थाखायनो साबायखर बावहरदों बिथांनिसिम बेनि बर'फोरा। दासिम भिडिअ'आव बेखिनियासै। भिडिअखौ नायना मोजां मोनदोंबा लाइक आरो साबस्क्राइब खालाम, मानोना आं गोदान भिडिअ लाबोबाय थानो नाजागोन।